दैदेनगिरिनि बावसोमनाय बेयाव दैदेनगिरिल' होदों सरि आं बेयाव सोनो हास्थायदों दैदेनगिरियाथ' बहुद दङ राजनितिक दैदेनगिरि थायो सामाजिक दैदेनगिरि थायो आनखि मा होनगोन अनेक पन्थाफोरहा दैदेनगिरि थायो दा बेयाव जों माखौ रायलायगोन ओरैनो दैदेनगिरि नङा नाथाय नैबेखौ ख्रिस्टियान दैदेनगिरिनि बावसोमनाय नङाबा मण्डली गिर्जा दैदेनगिरिनि बावसोमनाय ख्रिस्टियान दैदेनगिरिनि बावसोमनाय ख्रिस्टियान दैदेनगिरियालाय सोर ख्रिस्टियान दैदेनगिरिनि हुत्रआ मा जागोन हुत्र डेफिनिसन बहुद दङ गुबुन गुबुन मानसिफोरा गुबुन गुबुनहै सोर ख्रिस्टियान दैदेनगिरियालाय सोर बे बाथ्रा बहुद माबा लिरनाय दङ आरो हुत्र डेफिनिसन नाथाय आंनिथिंनिफ्राय आंनिसो आरो बियो गोरलै हुत्र आं बुङो आरो आंनि बे डेफिनिसना जाबाय ख्रिस्टियान दैदेनगिरिया बि सोर इसोरा गावनि मानसिफोरखौ दाबसेनिफ्राय दाबसेयाव लांनो इसोरजों लिंजादों बेनो ख्रिस्टियान दैदेनगिरि ख्रिस्टियान दैदेनगिरिया सोर गावनि मानसिफोरखौ दाबसेनिफ्राय दाबसेयाव लाङो इसोरजों लिंजादों बे ख्रिस्टियान दैदेनगिरि लिंजायाखैबाबो बे ख्रिस्टियान दैदेनगिरि जानाय नङा आरो लिंजादोंबाबो बे ख्रिस्टियान दैदेनगिरि जाया जुदि बियो मा खालामाबा गावनि मानसिफोरखौ दाबसेनिफ्राय दाबसेयाव लाङाबा सोलायहोनोसो इसोरा दैदेनगिरिफोरखौ लिङो आरो गावनि मानसिफोरखौ सोलायहोनो थाखाय दाबसेनिफ्राय दाबसेयाव लाङो जुदि जों बाइबेलाव नायोब्ला जों नुनो मोनो पुरुनि नियमाव गेदेर गेदेर दैदेनगिरिफोर सासेया जाबाय नहमियाबो सासे दैदेनगिरि नहमियाखौ इसोरा दैदेनगिरि जानो लिंनाय मानो जिहुदिफोरनि जेरुसालेमाव गर बनायनानै थानाय बे जिहुदिफोरखौ जेथिया आक्रमण खालामबाय सेफायना गालांजोब्बाय धंस जाबाय बे जेरुसालेमनि वालखौ बनायफिननानै जिहुदी मानसिफोरनि रैखाथि होनो मान सन्मान होनो बे बायफ्लेनाय वालखौ बनायनो इसोरा नहमियाखौ लिंनायमोन सोलायहोनो बायफ्लेनाय वालखौ जाफिनहोनो थाखाय सोलायहोनाय बिनि उनाव जुदि जों नायोब्ला जों नुनो मोनो मुसिखिनि मानसिफोरनि गेजेराव देरसिन मा दैदेनगिरि इसोरा इस्राएलफोरा जेब्ला मिसराव दङमोन फरन राजानि सिङाव थानानै गुलाम जाना दङमोन मोजां मोनजायाखैमोन मोजां मोनलोङाखैमोन बिसोरनि मेगननिफ्राय मेगन दै गदोंमोन गाबनांदोंमोन बुजादोंमोन खाजादोंमोन बे समाव बिसोरनि गाबनायखौ इसोरा खोनाबाय बिसोरनि दुखुखौ बिसोरनि खस्थ'फोरखौ इसोरा नुहुरबाय आरो बिनिखाय इसोरा हास्थायबाय आं नोंसोरखौ बिनिफ्राय लांनोसै आं आरो एसेबां दुखु होला नोंसोरखौ नोंसोरनि गाबनायखौ आं खोनाबाय नोंसोरनि मेगन मोदैखौ आं गनायखौ आं नुबाय आं नोंसोरखौ सोलायहोनोसै नाथाय इसोरा हारसिं गावबो मावा हदायनो दैदेनगिरिफोरनि सायावसो
इसोरा हायो हारसिंनो मावो इसोरफोरखौ थुनानै लिंबोनो हागौमोन नाथाय बेखौ खामा बे बेनिखायनो मा खालामखो मुसिखौ दैदेनगिरि जानो लिंबाय आरो बेनिफ्राय मुसिनि गेजेरजोंनो इस्राएलफोरखौ मिसरनिफ्राय कानानाव लाबोबाय गाबबाय थानाय अबस्थानिफ्राय मिनिनाय अबस्थायाव लाबोबाय मोनजायै अबस्थानिफ्राय मोनजानाय अबस्थायाव लाबोबाय मुगैजानाय जोमोदै गारजानाय अबस्थानिफ्राय मान सन्मान होजानाय खालामबाय इसोरा दैदेनगिरिफोरखौ लिङो मानो लिङो ओरैनो लिङा पजिसन होनो लिङा मान सन्मान होनो लिङा थाखा फैसा होनो लिङा बियो मानो लिङो गावनि मानसिफोरखौ दाबसेनिफ्राय दाबसेयाव लाङो गोग्लैना थानायखौ जौगाहोनो थाखाय बेनिखायनो ख्रिस्टियान लिडार माने बिसोरो जायफोरा इसोरजों लिंजादों मानो लिंजादों गावनि मानसिफोरखौ सोलायहोनो थाखाय बिनि उनाव फैयै फैयै जुदि जों नायोब्ला जों नुयो देरसिन लिडार सोर बिलाय जोंनि देरसिन लिडार सोर साबसिन देरसिन बे जाबाय ख्रिस्ट' जिसु ख्रिस्ट' जिसुखौबो इसोरा दैदेनगिरि जानो होबाय आरो मा खालामनो बुहुमाव थानाय सुबुं माहारिफोरखौ दाबसेनिफ्राय दाबसेयाव नरकआव थांबाय थानाय मानसिखौ स्वर्गथिं लांनो थाखाय इसोरनिफ्राय गोजानाव थानाय मानसिफोरखौ इसोरनि खाथियाव लाबोनो थाखाय गोजोननाय गैयै मानसिफोरखौ गोजोन होनो थाखाय पाप गोनां मानसिफोरखौ पाप गैयि खालामनो थाखाय ख्रिस्ट' जिसुखौ इसोरा मा खालामखो दैदेनगिरि जानो लिंबाय आरो बेनि गेजेरजोंनो जोंखौ दा इसोरा मा खालामखो इसोरनि फिसा खालामबाय आरो बेनिखायनो दैदेनगिरिया बिसोर बेखौ आं गुबुन गुबुनखौ आं मिथिया नाथाय ख्रिस्टियान दैदेनगिरिया बिसोर जायफोरा गावनि मानसिफोरखौ दाबसेनिफ्राय दाबसेयाव लांनो सोलायहोनो थाखाय इसोरजों लिंजादों बिसोरो ख्रिस्टियान दैदेनगिरि बे ख्रिस्टियान दैदेनगिरिफोरा बे सोलायहोनायखौ जेब्ला खालामनो थांगोन अब्ला बिथांमोना बावसोमनांगोन बावसोमा लाबानो सोलायहोनायखौ लाबोनो हाया ओरैनोथ' लिङा सोलायहोनोसो लिङो गोग्लैना थानायखौ जौगाहोनोसो लिङो नाथाय बेखौ खालामनो हागोन जुदिहे मा दैदेनगिरिया लिंजानाय दैदेनगिरिया मा खालामगोन गावखौ बावसोमगोन नहमिया ओरैनो बायफ्लेनाय जेरुसालेमखौ 58 दिनाव बनायना फैनो हायाखैमोन बावसोमनो गोनां जानाय नहमिया माबावसो दंमोन राजानि न'आवसो चिफ मा होनगोनखौलाय खाम संग्रा नायग्राखौ मा होनना बुंलायो माबायाव रेस्टुरेन्टआव थानायफोरखौ सेफ होनना बुंना मालाय सेफ होनना बुंना खाम संग्रा हेड कुकआ सेफ न बेथ' राजानि न'आव ओइ माबायाव बेबायसासो जाना दंमोन बा राजानि सिङाव खामानि मावनाय बेबो राजानि खाम मैगं संनायनि हेड बेसेबां आरामाव दंमोन नाथाय इसोरजों जेब्ला लिंजाबाय दर्शन बेनो होबाय बायफ्लेनाय वाल जेरुसालेम बायफ्लेनाय वालनि बाथ्राखौ खोनाहोनानै
बेयाव थानाय जिहुदि मानसिफ्रा माबोरै थाट्टा निन्दा अपमानाव दङ बेफोर बाथ्राखौ खोनाहोनानै थानो हायासै। गिलु बालु बाथ्रामोन। आं जि थांनो बनायहैनो हागोन दे बेखौ, बायफ्लेनाय वालखौ बनायहैनो हागोन आं। आरो आं जुदि थांनो नामायोबा राजायाबा आंखौ मा बुंगोन, दानस'योबा आंखौ जेलाव सोना दोनोबा आं माबोरै थांगोन जोंहालाय? एसेबां गोजान हाग्रा गेजेर गेजेर। अब्लाबो बावसोमबाय, आं थांगोन राजानि खाथियावसो आं बुंहैगोन। खिन्थु बिनिखौ खोनानाय सिगाङावनो बियो दुखुआव जानो हायै जानानै, उन्दुनो हायै जानानै सेहेरानो सोलायलांदोंमोन। आरो बेखौ नुनानै आनखि जोंहा थांनाय सिगाङावनो राजाया सोंबाय, नोंहा मा जादों? जेब्ला बाथ्राखौ बुंबाय होमब्ला राजायाबो इसोरानो लिंबाय, जेब्ला इसोरा बेनो बे खाबुखौ होबाय, थांबाय। आरो थांनानै जोंहा जेब्ला मोनहैबाय, एसां गिदिर वाल बायदा हादों, माबोरै खालामगोन बेखौलाय? बेल' नङा, नाथाय बेखौ नायनो बानाय आनखि जिहुदिफोरनि गेजेरनिफ्रायनो ओंखारबाय अमनिया आरो सानबल्ल, बेबायसा किसुमान लिडार ओंखारबाय जायफोरा बिनि बे वाल बनायनो नामायनायखौ गाज्रि मोनबाय। ओमफ्राय बेखौ बुथारनोबो नामायबाय, बहुद थ्रेटनिंबो हरबाय। अब्लाबो बिथाङा इसोरजोंबो लिंजानायखाय, इसोरा लोगोसे थानायखाय, गावखौ बावसोमनायखाय, बे गासैनि गेजेरावनो 58 दिनाव 58 दिनाव बायफ्लेनाय जेरुसालेमखौ बनायनानै फैबाय। मुसि इसोरा बुंदों, ना आंखौ बिसोरनि गाबनायखौ, इसोरफोरनि गाबनायखौ, आंनि मानसिफोरनि गाबनायखौ आं खोनाबाय, बिसोरनि दुखुखौ आं नुहुरबाय। आं बिनिखाय बिसोरखौ लायनोसै, मिसरनिफ्राय कनानाव आं लांनोसै, नों थुदो। नाथाय मुसियालाय माबोरै थांगोन? जि मुसिया फरन राजाजों बुथारजानो गिनानै खारनानै हाग्रायाव थाफैदोंमोन, बे थांनानै बे फरन राजानि आखाइनिफ्राय लाबोनो हागोन बे, बिहैनो हागोन बियो, हागोन जानो? बेनिखायनो फ्राय बुंबाय बायदोंमोन, खननै ना खनथाम बुंदों, आं हानाय नङा, आं खुरां बुंनोबो रोङा। अब्लाबो इसोरनि लिंनायखौ खोनानानै गावखौ बियो बावसोमबाय। बहुद गावनि मानसिफोरजोंबो नायनो बाजाबाय, आनखि बिब'दों नायनो बाजाबाय, बेरेखाथा गसंजाबाय। अब्लाबो इसोरनि थिननायखौ मावगोन होननानै गावखौ बावसोमनायखाय जि जायो बिनि गेजेरजों इसोरफोरा उदांस्रि मोनबोबाय। आरो उनाव कनानाव मोनहैबाय, जिरु सिगाङावथ' मोनजायामोन, उमुआनो गैयामोन बिस्रा। नाथाय दा कनानाव फैनानै जि न'फोरखौ बनायाखैमोन, बे बेसाद वाल माबा गोनां, पाक्का न' गोनांफोरखौ थाफैनो मोनबाय बिसोरो, मालाय बनायनाय न'आव। जि दंफांखौ बिसोर गायाखैमोन, बे दंफांफोरनि फिथाइखौ बिसोर मोनजाफैबाय। जि दैखरखौ बिसोर बनायाखैमोन, मालाय बनायनाय दैखरनिफ्राय दै मोनलोंफैबाय। सोरनि? मुसिनि बावसोमनायनि थाखाय। बावसोमाबा, गावखौ गथायनानै होआबा बे खामानिफोरखौ मावनो हाया। जिसुनि खुराङाव जिसुआ माबा
जिसुनि बावसोमनायनि थाखाय सुबुं माहारिया बासायजानायखौ मोनबाय। इसोरनिफ्राय गोजानाव थानाय सुबुं माहारिया इसोरनि खाथियाव फैनो हानाय जाबाय आरो शत्रुमोन नाथाय इसोरनि फिसा जाबाय। मानि थाखाय जिसुआ गावखौ बावसोमनायखाय। जेब्ला गेतसेमानि बारियाव थांदोंमोन प्रार्थना खालामनो, ओरैबायदि गिनाय मोनदोंमोन बियो मानसिखाय। जुदियाव 100% इसोर अब्लाबो 100% मानसिबोमोन बियो। बेनिखायनो बिहा सानाय सुनाय दङमोन, गिनाय दङमोन, अनुभब खालामनायफोर दङमोन। नुहुरदोंमोन बियो आं बेखौ माबोरै बुगोन, माबोरै बेनि शत्रुफोरा जोबोद देगारगोन, थाबथा निन्दा होगोन, अपमान होगोन, मिनिगोन। उनाव बुयै बुयैहै गोसोआव गोथां गोथां दोसथाबनानै खिलि दोनानै आलायगोन। बेखौ नुनायमोन बियो। बेनिखायनो बाय बुंदोंमोनबो आरो हायोबा बेखौ खामालाबानो मानसिफोरखौ जिबन हो, फाप खामा हो, नोंथ' इसोरसो, नों मावनो हायो होनबो गैया, हागोन नों बेखौ। बाय बेनिखाय इच्ছা खालामोबा आरज गाबदोंमोन। नाथाय उनाव बुंबाय आंनि इच्ছা बादि नङा, नाथाय नोंनि इच्ছা बादिसो। गावखौ बावसोमबाय। आं जुगुद दङ नोंनि हास्थायनाय बादि मावनो थाखाय। थै दङ आं थैगोन, मिनिनो गोनां मिनिजागोन आं, थाबथा निन्दा अपमान होजागोन आं, थांगोन। बावसोमनाय। दिनै जोंनि जिबनावबो इसोरा जुदि जोंखौ दैदेनगिरि जानो लिंदोंब्ला, बेलेग बेलेग दैदेनगिरि थानो हागौ। सोरबा 1000नि दैदेनगिरि, सोरबा 100नि दैदेनगिरि, सोरबा 50नि दैदेनगिरि, सोरबा 10 जननिबो दैदेनगिरि जानो हागौ। ओमफ्राय दैदेनगिरि आरो बे दैदेनगिरिफोरखौ इसोरासो लिङो। मानो लिङो? 10 जनबो जानो हागौ, 100बो जानो हागौ, 1000बो जानो हागौ। इसोरखौ सोलायहोनो थाखाय, इसोरनिफ्राय गोजानाव थानायफोरखौ इसोरनि खाथियाव लाबोनो थाखाय इसोरा लिङो। दिनै बेखौ खालामनोब्ला जोङो गावखौ बावसोमनांगोन। गावखौ माबायाव लाखियालाबानो। बेनिखायनो जिसुआ मा बुंदों? गावगानो बुंनाय मा बुंनो लायो? मार्क 10:45 मा बुंदों? মানুহৰ পুত্ৰ সেৱা শুশ্ৰূষা পাবলৈ নহয়, কিন্তু সেৱা শুশ্ৰূষা কৰিবলৈ আৰু অনেকৰ মুক্তিৰ মূল্যৰ অৰ্থে নিজৰ প্ৰাণ দিবলৈহে আহিল। जिसुनि बावसोमनाय। अब्लासो मानसिफोरा जिबन मुगा सोलायगोन, थैनायनिफ्राय गोथां जागोन, नरकआव थांनायनिफ्राय स्वर्गथि थांनो हागोन। बेनिखायनो बुंनाय मानसिनि फिसा ख्रिस्ट' जिसुआ गावखौनो बुंदों आरो सेवा हुस्रा मोननो फायाखै, दाव दाव खालामजानो फायाखै, नाथाय गुबुनखौ दाव दाव खालामो आरो आनखि जिबन अनेकनि मुक्तिनि कारणे जीवन होनो आं फैबाय। फिलिपिया 2:8 फरायनो। फिलिपिया 2:8 पासपर्टनिफ्राय आं फरायनो। যীশুখ্ৰীষ্টত যি ভাৱ সেয়ে তোমালোকতো হওক। তেওঁ ঈশ্বৰৰূপী থাকোঁতে ঈশ্বৰৰ সমান হোৱাকৈ কাঢ়ি লোৱা বুলি নামানিলে, কিন্তু নিজকে শূন্য কৰি দাসৰ ৰূপ ধাৰণ কৰি মানুহৰ নিচিনা হ'ল আৰু আকাৰ প্ৰকাৰত মানুহৰ দৰে হৈ নিজকে সৰু কৰি মৃত্যুলৈকে, এনেকি কুশীয় মৃত্যুলৈকে আজ্ঞাধীন হ'ল। এই হেতুকে স্বৰ্গত, পৃথিৱীত আৰু পৃথিৱীৰ তলত নিবাস কৰা সকলোৱে যেন যীশুৰ নামত আঁঠু লয় আৰু যীশুখ্ৰীষ্ট যে প্ৰভু, ইয়াক যেন পিতৃ ঈশ্বৰৰ গৌৰৱৰ অৰ্থে সকলো জীৱাই স্বীকাৰ কৰে।
এই কারণে ঈশ্বরে যে অতি উক্ষ পদ দিলে আৰু সকলো নামতকৈ সেই শ্ৰেষ্ঠ নাম তেওঁক দান কৰিলে। ख्रिस्ट जिसुआ गावखौनो बावसोमनायनि थाखाय इसोरा बेखौ बेबायसा खालामबाय होनना बुंदों आरो बयनिख्रुइबो गोजौसिनाव उक्ष पद ओमफ्राय श्रेष्ठ नाम जि नाम गुबुननिख्रुइ श्रेष्ठ साबसिन बे नामखौ बिनो होबाय बावसोमनायनि थाखाय। दिनै जुदि इसोरा जोंखौ दैदेनगिरि जानो लिंदोंब्ला सोरबा 10 जननि जानो हागौ आरो बुंबावदों सोरबा 10 जननि जानो हागौ सोरबा 20 जननि जानो हागौ सोरबा 100,000नि जानो हागौ जियानो जाथों नाथाय दैदेनगिरि आरो दैदेनगिरि जानो लिंदोंब्ला अब्ला सोलायहोनो थाखाय बावसोमनांगोन। बावसोमबासो बे सोलायहोनायखौ लाबोनो हागोन। जेनेखि नहमिया बावसोमनायमोन, मुसिया बावसोमनायमोन, ख्रिस्ट जिसुआ बावसोमनायमोन, बेबायदिनो जोंबो दिनै बावसोमनांगोन। सासे मालिकहा माबा दङमोन, मोसौ दङमोन आरो मोसौ बिमा, ओमफ्राय दाउबो फिसियो, दाउबो दङ, बेनिफ्राय अमाबो फिसियो, अमाबो दङ। सासे मालिकहा बे सासेहा माने दङ आरो मोसौबो दङ, अमाबो दङ, दाउबो दङ। सानसेखालि बिसोरनि गेजेराव बाङाय माबा जाबाय आरो तर्क जुग माबा जालायबाय जुक्ति। सोर बारा बावसोमदों मालिकनो? दाउ बिमाया बुंबाय आं एसां बावसोमदों मालिकनो, आं दै सानसेयाव मा होयो बेसेबां मा होयो, आंसो बारा बावसोमदों। मा फोरमानालाय? मानोना आं हदायनो मा होयो? दाउनि बिदै दैसे होयो। सोरनो? मालिकनो। मानोना मोसौ बिमाया बुंबाय आरो नोंनि बे दाउदै दैसेयालाय मासे, आं खिन्थु गाइखेर होबाय थायो, दैलि गाइखेर 1 लिटार 2 लिटार होयो, नोंनियालाय दाउदै दैसेसो, आंहासो बांसिन बावसोमनाय। उनाव बेखौ खोनानानै लासैहै माबा फैबाय, मा होनना बुङो, अमाया फाइनालि बुंफैबाय, नोंसोर मालिकखौ गाहाम मोजां मोनो, बेनिखायनो खोब बावसोमदोंगासिनो दं। नोंसोरनि बावसोमनायालाय मासे? नोंनि बे सानसेयाव दाउदै दैसे होनाय, नोंनि बे गाइखेर लिटारसे लिटारनै होनाय, बेलाय मा बावसोमनायसै? आं माखौ होयो? दाउनियाथ' दाउ बिदै दैसे हदायनो होबाबो थाबाय थायो बिमाया। मोसौआबो गाइखेर लिटारसे लिटारनै हदाय होबाबो थाबायनो थायो। नाथाय अमाया बुंबाय आं जेब्ला होयो अमायालाय माखौ होगोन? माखौ होयो अमायालाय? हा? गावनि मोदोमखौनो। जेब्ला गावनि मोदोमखौ होयो आरो मा थाबावो? अम्बुथाला। नोंसोरलाय मा बावोसै? आंसो बावो, आंनियासो बावसोमनाय। जों बहुद समाव मब्बा सानफ्लाङो आरो दाउ बिमा बादि आंखौ बावसोमदों, नाथाय उमबानो जाया। मब्बा मोसौ बिमा बादि जोंबो सानो आरो आंबो बहुद बावदों।
नाथाय अमा बादि जों खालामनो इच्छानो खालामा आरो अमानिया खिन्थु खनसे बावबाथाय जुदि मालिकनो जुदि बेदर नामायनायाव बेदर होयोबा आरो बाखि थाबावगोन रे बावसोमनाय जोंनि बावसोमनाया नै बेबायदि जानांगौ जेब्ला इसोरनो जेब्ला जों बावसोमगोन लिडार जानानै बिनि हास्थायनाय बायदि खामानि मावनो जोंहा बाखि थानो नाङा जिसुआ मान सन्मान मोननो थाखाय फैयाखैमोन खामानि मावाखैमोन बियो थाखा फैसा मोननो थाखाय मावाखैमोन बियो नाथाय मानसिफोरखौ थैनायखौ गोथां खालामनो थाखाय गावनि जिबन होनानैबाबो बावसोमनाय दिनै जोंनिफ्रायबो बे बावसोमनायखौ इसोर नामायो दिनै जायफ्रा ग्रेजुवेट जाबाय फोरोंहैगोन बा लिडार जाहैगोन माबा मोनसे खामानि मावहैगोन मा जाहैगोन लिडार जाहैगोन 10 जननि जानो हागौ 20 जननि जानो हागौ 100 सोरबा हाजारनिबो जानो हागौ जुदि दैदेनगिरि जानो लिंदोंब्ला इसोरा दायित्व होदोंब्ला अब्ला बिनि हास्थायनाय बे नोंनि मानसिफोरखौ नोंजों सोलायहोगोन आरो बे सोलायहोनो नांगौबा जिसु बादि बावसोमनांगोन गासैखौबो गारनांगोन आरो अब्लासो बे सोलायनायखौ इसोरा जोंनि गेजेरजों बे लाबोगोन इसोरा आशीर्बाद खालामथों जोंजों बेसोर बावसोमनो हागोन आरो इसोरा लिंनाय थांखि जोंनि जिबनाव जाफुंगोन सोलायहोनो थाखाय दाबसेनिफ्राय दाबसेयाव लांनो गाज्रिनिफ्राय मोजां खालामनो गोग्लैसोना थानायखौ फोजौनो थाखाय इसोरा जोंखौ बाहायनो हायो इसोरा जोंखौ बेबायसा आशीर्बाद खालामथों बे बाइकनि गेजेरजों बिनि गौरब जाथों आरो बिनि हास्थायनाया जाफुंथों प्रार्थना खालाम